मोनानि 12था बेरायफैदोंमोन नै एखेबारे जिर' समसान जानानै थाबाय आरो ओरैनो ओरै थांबाय हाइवे लामा थांबाय आरो ओमफ्राय ओरै टाउनबो हाबहैबाय आं गामसाजों फैदों बेरायनो मानो होनबा नायफैदों आरो टाउनाव माबायदि मोनायाव माबायदि जायो मानसिफोर नुगोना नुवा आरो मोनायाव नै माथो रावबोआनो गैथारा एखेबारे जिर'थार नायलांदो होमबा भिडिअखौ आं ओरै थांनि एसेबां सोरखौबा लोगो मोनो खोमा मा सानगोन लोगोफोरनोसो नै 12:37 जाबाय मोनानि 12:37 आरो आं दा सालबारिखौ देखायलांगोन नोंसोरनो जोंनि गामिनि थांनाय सालबारिखौ देखायलांगोन सालबारिया माबायदि आरो सालबारि गेजेरजों अखाबो मोफ्लामगासिनो दङ अखा हागोन नामा दा आङो बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननोसैयानो रावखौबो लोगो मोनाखै लोगोफोर रावबो गैया क'क्राझाराव एखेबारे जिर' मानसि होननायानो रावबो गैया जिर' आङो दा नै माबा मोनबाय खोरोमथला लोगोफोर नायलांदो आं दा दंफैयो सेक्रेटारियेटआव आरो सेक्रेटारियेटआव दंफैयो आङो दा हरनि 12था जाबाय 1थासिम थागोन आङो 1थानि उनावसो थांगोन आरो न'आव आं बैयाव पुलिस पइन्टआव दसे थाहैबावगोन 1थानि उनाव बेनिफ्राय 2ता 2:30सोआव सालबारियाव थांगोन आङो सालबारियाव नुगोन नोङो लोगोफोर नायलांदोल' सालबारियाव लोगोफोर 1:13 जाबाय 1:13 आं नै दा मागुरमारियाव मोनफैबाय नै मागुरमारि मोनफैबाय सालबागान मोनसै आरो सालबारिया नैबेनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो सालबारिया नैबेनिफ्राय स्टार्ट जाबाय नैबे फरेस्ट अफिस नैबे लाइट नुनाया बियो फरेस्ट अफिस ओमफ्राय नैबे सालबागान जाबाय आरो नै नायदो सालबागान एखेबारे रावबो जेबो गैया खोमसिखा नैबे सालबागान नुसिगोन थिलापारा मोनबाथाय गामि मोनबायानो होनजाबाय अखाबो मोफ्लामगासिनो बिरादनो होमबा आङो दा दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ एसेयावनो लास्ट खालामसिगोन आरो दसेनि उनाव दोननोसै आङो भिडिअखौ बारबानो दा सालबारिखौ नायनो देखायबाय आरो आं नोंसोरनो मोनायाव फैयोबा नैबेखौ आबदां बिल होनो आरो बाहाय बेल होनांगौ बाहाय बेल मानसिफ्रा बेल होआ बाहाय ओरैनो जानला मोनला फैयो एक्सुवेलि बाहायथ' मानसिफ्रा बुङो आरो मोदाय गाज्रि थायो होननानै बेथ' नङा नङा आंबो मिथिया नुफेराखै दासिमबो नैबे दा नैबेयाव माबा मोनफैबाय आङो थिलापारा मोनफैबाय आं नै बेनिफ्राय गामि जाबाय आरो बे ससेया रावबो गामि गैया बेहाय गामि जाबाय नै बे दखान थिलापारानि दखान गामि जाजोब्बाय बेहाय एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन